सोनाब बेंगलनि नैबे मध्य नाराथुमि ओनसोलनि सिलबारि गोजोनपुरि बाथौ थानसालियाव दिनै मिरु बाथौ गौथुमनिफ्राय 2 लाख रांनि अनसुंथाइ रां फैबाय। मा फोरमायगोन? गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो गोदान बोसोर बैसागु बोथोरनि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोदों। दिनै गोजोननाय मोन्दों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय सोनाब बंग मध्यमपुर नाराथुरि बियाबनि जा बाथौ थानसालि बेवहाय थानसालि लुफुंनो थाखाय बिथांमोना गोबां समनिफ्राय नाजागासिनो दं आरो बिथांमोना लुगासिनो दङ आरो बेखौ एसे हेफाजाब जानाय हिसाबै एसे जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय 2 लाख रां बेखौ दिनै अनसुंथाइ महरै होनो हादों। मानो होनबा दिनै दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोङो मानगिरि आफादगिरिजों लाफानानै जोंनि मोनसे हानजा फैनानै बिथांमोनजों दिनै रंजालि बैसागोनि जा जोबथा फोरबो हिसाबै फालिथायाव बाहागो लानानै जोंनि बाथौ सिबियारि आरो वेस्ट बेंगल स्टेट कमिटिनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे बियाबनि बिबानगिरि बिथांमोन दौरियासारि माइनाव लाइमोन बिथांमोन बेहाय जथायै मोनसे रंजानाय फोरबो फालिदों आरो बे रंजानाय फोरबोआवनो दुलाराय बाथौ गौथुमनि जाना जों बाहागो लाफैनो मोननानै जों बे 2 लाख रांखौ अनसुंथाइ महरै थानसालि लुफुंनो थाखाय होनाय जादों आरो बेजोंनो लोगोसे जोंनि बाथौ सिबियारिजों लोगोसे बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो थाखाय वेस्ट बेंगलाव थानाय जिखिनि बाथौ धोरोमारि बिथिङाव जाबायदि समस्या जानानै दङ बेखौ खौरां लानायजों लोगोसे जोङो बाथौआरि हिसाबै जों बयखौबो बर' हारिनि गेजेराव खौसेथि लाबोनो थाखाय स्टेट कमिटि वेस्ट बेंगल बिथांमोना खामानि मावगासिनो दङ। जों बाथौआ खुनु फेक्सन गैयालासे नों दा नागार आं दा नागार जों खौसे जों खामानि मावनो थाखाय आरो जोङो बे बोसोरनि सेन्सासाव जों जाहाथे बाथौ जि मोननांगौनि थाखाय लिरनांगौनि थाखाय जों बयबो गोसो गोथारै बिनि सायाव प्रग्राम खालामनानै जोङो रायजो राजाफोरखौ फोरमायगोन आरो बेखौनो बिथांमोनजों जथायै सावरायनानै बेखौ जोङो हाबाफारि लानो थाखाय बिथांमोनखौ खावलायदों।